बिएसि जादों जेबो मोनाखै बिटिसि जादों जेबो मोनाखै এইবারनि बर'फोरनि थामथि एकड़जों 21खान जिल्ला जोंनि बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथ हाबखांनायनि उनाव 21खान जिल्लाखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जागोन मानगोनां रायजो राजाफोर मा बेयो गाज्रि जादों नामा रायजोफोर गाज्रि जायाखै दिनै हाग्रामा महिलारिया बुंदों जोङो जुदि बिपिएफआ जुदि शासनाव फैयोबा बिटिआर एकड़खौ जों मावफुङा होनगासिनो दङ मावफुङालायनो बिसोरो जे अक्ट' जानुवारियाव जालांनाय जि गोरोबथा बे गोरोबथानि बागै बुंनो थाखाय नोंथांनि सिगाङाव गसंदों माखासे मानसिफोर मोननैसो आफादफ्रा सानैसो गावखौ बुद्धिजीबी होननानै लाग्रा मानसिफ्रा बिटिआर एकड़नि उल्थायै गोबां रोखोम बाथ्रा बुंगासिनो दङ बे ओनसोलफ्राव फैनानैबो बिथांमोना बुंफैदों जे जोंजों रायलायनाया आलदामोन जोंजों रायलायनानै मडेलिटि बानायनाया आलदामोन बिथांमोना बिदिनो बुंनो नागिरदों मडेलिटिखौ सोर बानायो सरकारा बानायो नङा होमबा माबोरै जागोन माबोरै जायामोन बिटिसिआ बे बिटिसिआ 6 शिड्युलजों खालामजानाय मोनसे एकड़ बे एकड़आ बोरै जागोन बे मडेलिटिखौ माब्ला बानायो जेब्ला जोबथारनोसै एकड़आव साइन होलायगोन बे समफ्राव बानायनाय जायो नों आं आफादफ्रा मा खालामो जों मडेलिटि बानायनो मोना जोङो सरकारनि खाथियाव जोंनि लुबैनाय दाबिफोरखौ जोङो गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम दाबि बिलाइफोर होयो आरो दिनै माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरदों जोंजों रायलायनायाव आलदामोन मडेलिटिया 27 अक्ट'आव खालामनाय मडेलिटिया आलदा माबायदि आलदामोन नोंथांमोना मानो बुङाखै रायजो राजाफोरनो खिन्थाना हो जोंनिया मोजांमोन प्रमद बर' बे एबसुआ जानला मोनला खालामबाय जुदि जानला मोनला खालामबायबा मा जानला मोनला खालामखो बे बाथ्राखौ नोंथांमोना स्पष्ट खालाम बिथांमोना बुंदों बे बिटिआर जि एकड़ जाबाय बे एकड़आ पार्लामेन्टआव बिल पास जायाखै आयेन जायाखै माने बिसायख'थि इस्ताहार बायदिल' इलेक्शन मेनिफेस्टो बायदिल' बिसायख'थि गेलेनो थाखायसो बे एकड़खौ खालामदों बायदिसिना बिथांमोना बुंदों मानगोनां नोंथांमोन बेयाव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया बिटिआर एकड़आ माबायदि एकड़ जोङोथ' रायजो मोनाखिसै नङा होमबा जों रायजो मोनाखिसै जों इउनियन टेरिटरिबो मोनाखिसै अट'नमास स्टेटबो जों मोनाखिसै बिजेपि दानि सरकारा बुंदों दा रावनोबो रायजो होआ इउनियन टेरिटरिबो होला जम्मु काश्मीरखौ मोननैयाव बोखावबायसो दा बेबायदि रावनोबो इउनियन टेरिटरि होआ अब्ला मा होगोन गोबाव सावरायलायनाय जादों बे सावरायनाया मास मोनसेनिल' सिगां सावरायनाय नङा बे सावरायनाया कंग्रेस दैदेननाय कंग्रेस लिड इउपिए सरकारनि दिनावनो बे सावरायनाया जादोंमोन कंग्रेस सरकार थानाय समाव बै समनि नखर मन्त्रि सुशील कुमार शिन्देनि दैदेननायावनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि लोब्बा सोमावसारग्रा जि आफादफोर दङ बे आफादफोरजों पलिटिकेल लेभेलाव सावरायनाया जाबोदोंमोन बिजेपि सरकार दानायनि उनाव बिजेपि सरकारनि नखर मन्त्रिनि दैदेननायाव बे सावरायनाया जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बाथ्राफोरखौ जों बुंबोबाय थादों जेब्लानो सावरायखांनाय लोगो लोगो जों रायजो राजाफोरनो खिन्थादों बै समावबो राजनाथ सिंह जेला नखर मन्त्रिमोन बे नखर मन्त्रिनि दैदेननायाव पलिटिकेल लेभेलाव जोंनि सावरायलायनाया जादोंमोन मानगोनां रायजो राजाफोर बेखौ जोङो संकसनिफ्राय आरम्भ खालामनानै सरियानि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव जों बुंदों जे जोंनि जे जुथाइ सोमावसारनाय एबसु आरो एनडिबिनि जे जुथाइ सोमावसारनाय बे जुथाइ सोमावसारनायखौ लानानै भारत सरकारा रायलायगासिनो दङ भारतनि नखर मन्त्रिया बे सावरायनायाव थादों एनडिबिफोरजों बिथांमोननो सरकारा थिखानानै होनाय जाय सावरायगिरि दङ इन्टारलकिउटर बिथांजों सावरायलायनाया जादों साथाम मानसिया बिथांमोनजों रायलायदों सिगां पिसि हालदारमोन बिनि उनाव दिनेश्वर शर्मामोन जोबथारनायाव एबि माथुर गासै साथाम मेडिएटर मानसिया एनडिबिफोरजों भारत सरकारनि जानानै सावरायबाय थादों बे बाथ्राफोरखौ जोङो एबसुआ एनडिबि प्रग्रेसिभआ बे बाथ्राफोरखौ जोङो स्पष्ट खालामबोदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जे बिटिआर एकड़ जाबाय
बे बिटिआर एकर्डआ दानि थाखानाय 6 शिड्युलाव बानायजानाय जे बिटिसि बे एखे आयेनजोंनो बिटिआर एकर्डखौ खालामना होनाय जादों जायनि जाउनाव बे पार्लियामेन्टआव बिल पास जालायलायनाङा बे आरो बिनि थाखाय दस्रा आयेन बानायलायनांगौ गैया मानो होननानै बुङोब्ला जोंनि जि एकर्ड बे एकर्डआव जोंनि जे स्टेटास बे स्टेटासआ बे 6 शिड्युलानो खालि उनाव मा जागोन सिमा लावगोन होननानै बुंनाय जादों सिमा लावगोन आरो मा बिनि गोहोआ बांगोन बिटिआर एकर्डआ आयेन बायदियैनो जादों आयेनाव थाखानाय नेम बायदियैनो आसामनि गभर्नरआ कमिसन मोनसे दागोन आरो बे कमिसना बर' आफादफ्रा जेरै जों एबसुआ जेरै एनडिपिआ जेसेबां जोङो माने जोंनि सिमाखौ बिदों जेसेबां गामिखौ बिदों बे गामिफोरखौ नायफामनानै बिटिआरआव सोसनगोन आरो जोंनि थाखानाय बिटिसिनि जे गोहो बे गोहोआ बांगोन बिटिआरआव बे मोननै खोथाखौ बेयाव स्पष्ट खालामनाय जादों बेनिखायनो जों थांनाय समाव बुंबोबाय थादोंमोन जोंनि सिमाया संकसनिफ्राय सदिया जानांगौ बे संकस दैमानिफ्राय दायो बिटिसिनि सिमाया उदालगुरिनि माजबादनि खाथियाव थानाय 5-2सिमल' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोनब्रैल' जिल्लाजों जोंनि बिटिसि बिनिफ्राय लावाखै मोननै एकर्ड जाबाय बिएसि आरो बिटिसि एकर्ड बे मोननै एकर्डजोंबो जोंनि सिमाया लावाखै थांनाय जि मोननै एकर्ड जादों बे मोननै एकर्डआव सरकारा सरकारि गामि रेभिनिउ भिलेज राजगाव होननानै बे थांनाय समनि जि सावरायलायनायफोर थांनाय समनि जोंनि जे मोननै एकर्ड बे मोननै एकर्डआव रेभिनिउ भिलेज सरकारि गामिखौसो हिसाब खालामनायखाय दायो 3000नि इसेल' बारा गामि जोंनि बिटिसिआव दङ जायनि थाखाय जों आन्दोलनफ्राव संकस सदिया होनब्लाबो जोंनि सिमाया लावाखै जायनि थाखाय बे मोननै एकर्डनिफ्राय जोङो सोलोंदों जोंनि बारग' दैदेनगिरिफोर जायफ्रा बे गोलावथार सोमावसारनायाव जोंजों लोगोसे दंफायोमोन कन्स्टिटिउशनेल एक्सपार्टफोर ल' एक्सपार्ट मानसिफोरखौ लानानै जों सावरायदों जुदि जों रायजोबो मोनाबा इउनियन टेरिटरिबो जालाब्ला अट'नमास स्टेटबो जालाब्ला सिमा बानायनायनि खोथाल' फैबायब्ला अब्ला जों माबोरैहाय जोंनि दाबि खालामनाय सिमाखौ जों मोनहैयो बिनि थाखाय जों मा खालामनांगोन बेखौ सावरायलायनाय जादों दिनै माखासे मानसिफ्रा बुंदों रावजोंबो रायलायाखै एबसुआ हरखाबै खालामनाय एकर्ड मोनसे गोबां गोरोन्थि थालांदों बायदिसिना सानैसो मानसिफोर सो कल्ड इन्टेलेक्चुएल गावखौ गोरों गोरा होननानै जाहिर खालामग्रा मानसिफ्रा दिनै बेबायदि बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो थाखाय जाय मानसिफोरखौ मानगोनां रायजो राजाफोर माब्लाबाबो नोंथांमोना नुफेराखै जोंनि बै राजा लामा जथेनाय आन्दोलनाव जों बिसोरबायदि मानसिखौ नुवाखै नोंथांमोनाबो नुवाखै बै मानसिफोरखौ जाय मानसिफ्रा रेल लामा जथेनाय आन्दोलनाव माब्लाबाबो थांफेराखै रायजो राजाजों खुनु मेल मिटिंआव ओंखारफेराखै आन्दोलननि हाबाफारिफ्राव थांफेराखै दिनै बिपिएफआ लाब जागोन बायदि बिथांमोना ओंखारनानै बुंदों आं उमुक कलेजनि प्रिन्सिपाल आं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार बायदिसिना होननानै बिथांमोना गावखौ गोरों दिन्थिनानै एबसुआ रावजोंबो रायलायालासेनो मोनसे एकर्ड खालामबाय बे एकर्डखौ जों गनाया होननानै बिथांमोना बुंगासिनो दं अथच 2010 सननिफ्राय एबसुआ थामथि खेबनि जे आन्दोलन खालामदोंमोन बे आन्दोलनाव सानसेबो बिथांमोन बायदि मानसिफ्रा थांफेराखै माखासे आफादफोर दङ बे आफादफ्रा अरायबो बिथांमोना बिपिएफजोंनो थाबोखानाय आफादफोर बिपिएफखौ मदद खालामनाय आफादफोर बेफोरबायदि आफादफ्रा जों लिङोब्ला बिथांमोना बुंनायमोन जोंहा मरेल सापर्ट दं मरेल सापर्ट थाङा आन्दोलनाव राजा लामानि आन्दोलनाव थाङाखै रेल लामानि जथेनाय आन्दोलनाव थाङाखै मोनसेबो आन्दोलननि हाबाफारिफ्राव बिथांमोना बाहागो लायाखै बिथांमोना जों लिङोबा मरेल सापर्ट दं होनहरग्रामोन बिथांमोना माखासे आफादफोर दङ बे आफादफ्रा बुंनाय सम जायाखै अथच जोंनि सावरायनाया नखर मन्त्रि पलिटिकेल लेभेलाव जागासिनो दं होम मिनिस्टारनि लेभेलाव
जों आन्दलनफ्राव लेंहैयोब्ला सावरायनो थाखाय लेंहैयोब्ला बिथांमोना बुंनायमोन सम जायाखै होननानै आरो दिनै बिथांमोना बुंफैदों बे बिसायख'थिनि समाव थांनाय एकटनिफ्राय बिथांमोना सिरिमोन दायो बिसायख'थि समाव बिथांमोना बुंदों जेराव बिपिएफआ लाब जायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि 6 बोसोर जासिगोन जानुवारि फैनाय लोगो लोगो 6 बोसोर बे 5-6 बोसोराव आं गाहाय नेहाथारि जानायखाय बैफोर आफादनि दरखं बैफोर आफादनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायहैजेननाय खामानिखौ आंनो खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आरो क'क्राझारनि मानसि हिसाबै मानोना गोबां जोंनि बर'नि आफादफोरनि दैदेनगिरिया क'क्राझाराव थायो बे आफादफोरनि मावख'फ्रा अफिसफ्रा क'क्राझाराव जानायखाय आन्दलननि समाव एबसुनिफ्राय सानै एनडिबि प्रग्रेसिभनिफ्राय सानै जयन्ट एक्सन कमिटिनिफ्राय सानै जों 6 जनमोन जोंनि दल आरो संगठनफोरजों रायलायनांगौ बिबाना बिनि गेजेराव आं लिंथुमगिरि हिसाबै जोंनि बे 6 जननि जे दल बे दलखौ लानानै बर'फोरनि दल संगठननि दैदेनगिरिफोरजों बिथांमोनजों रायलायनाय खामानिफोरखौ थांनाय बे समफ्राव जों खालामदों जों बुंनो हायो सोरनि न'आव माब्ला थांनायमोन जों सोरनि अफिसाव माब्ला थांनायमोन जों बबे आफादजों जों माब्ला रायलाया आं दा फारि फारि नोंथांमोननो बुंनो हायो बे खामानिफोरखौ जों खालामदों रावखौबो लेङाखै बेबायदि नङा मानगोनां रायजो राजाफोर जे बाथ्राफोरखौ जोंनि आन्दलन समाव जों नोंथांमोननो फोरमायदों राजा लामानि आन्दलन रेल लामानि आन्दलन बायदिसिना हाबाफारियाव जों नोंथांमोननो फोरमायदों जेब्ला क'क्राझारनि हायार सेकेन्डारि आरो माल्टिपार्पास स्कुलनि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेवलां फोथाराव इनडिफिनिट टाइमनि थाखाय जोङो जेब्ला हांगार स्ट्राइक खालामदोंमोन बेफोरबायदि बुद्धिजीबिफ्रा बेफोरबायदि दल आरो संगठननि मानसिफ्रा रावबो खबर लाहैयाखै हाजार मानसिफ्रा खनसेयैनो हांगार स्ट्राइक खालामदों उखै हाब सोमावसारदों जाया लोङा मानसिफोर थादों डाक्टारफ्रा फैनानै नायफैदों गुबुन हारसा मानसिफ्रा खौरां लाफैदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बै समनि भाइस चेन्सेलर हारसा मानसि बिथाङा खबर लाफैदों नाथाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा गुबुन आफादनि मानसिफ्रा खबर लानो सम गैयामोन जायफ्रा दिनै फैनानै बुंफैदों रावजोंबो रायलायाखै एबसुआ हरखाबै मोनसे एकर्ड खालामदों होननानै जायफ्रा बुंगासिनो दं बिथांमोन बायदिया रावबो बे सोमावसारनायफ्राव बाहागोबो लायाखै खौरांबो लाफैयाखैमोन मानगोनां रायजो राजाफोर सिमाया लावथारगोन बे मोननै एकर्डनिफ्राय जोंबो सोलोंबाय एबार जों सरकारि गामिखौ जों मानियाखै सरकारा बुंदोंमोन भारत सरकार आरो आसाम सरकारा सिमा लावगोन रेभिनिउ भिलेजखौ नायनाय जागोन जोङो बुंदों रेभिनिउ भिलेज नङा मानोना रेभिनिउ भिलेज होननाय लोगो लोगो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां बर' थाग्रा ओनसोलफ्रा हादानजों हादान हानि पाट्टा मोनाखै बिसोरो दाबो जायनि थाखाय जों थांनाय समफ्राव सनितपुराव धेकियाजुलियाव बाटासियाव बिश्वनाथ सारियालियाव सारिदुवाराव गोबां तेजपुराव गोबां खेब हानि पाट्टाखौ होनांगौ होननानै जों सरकारनि खाथियाव दाबि दावा खालामनानै जोङो सोमावसारबोदोंमोन प्रमिला रानी ब्रह्मआ WPTनि मन्त्रिमोन प्रमिला रानी ब्रह्मआनो गावनावनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि नाम दंमोन सासे मन्त्रि मोननै डिपार्टमेन्ट दङमोन बर'फोरनि गेजेराव समर ब्रह्म चौधुरीनि उनाव नैथि खेबनि थाखाय फरेस्ट मिनिस्टारखौ मोनदों होनदोंब्ला प्रमिला रानी ब्रह्मआ मोनदोंमोन सासे मानसिनावनो मोननै डिपार्टमेन्ट दङमोन WPT डिपार्टमेन्ट आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बै ओनसोलनि हानि जुदि पाट्टाया मावनांगौनि खामानिखौ जुदि मावनांगौब्ला WPT डिपार्टमेन्टआ नोडेल एजेन्सि आरो बिनि दारैनो खामानि मावनो हायोमोन बे समाव बिथां फरेस्ट मिनिस्टार थानाय समाव WPT मन्त्रि थानाय समाव जों गोबां खेब आन्दलन खालामदों नाथाय बिथाङाबो मावनो थाखाय जेबो बेबस्था लायाखै सोलायजाबावबाय दायो परिमल शुक्लबैद्यआ फरेस्ट मिनिस्टार बराक भेलिनि चन्दन ब्रह्मनाव WPTखौ होनाय जादों बिसोर मावनो हायाखिसै जायनि थाखाय जोंना जायासै ओंखायनो नैबे एकर्डआव सरकारा बुंदोंमोनब्लाबो रेभिनिउ भिलेजखौ हिसाबैसो नायनाय जागोन होनदोंब्लाबो जों आन्दलनकारिफ्रा जों बे सिगनेटरि मानसिफ्रा जों सरकारनि बुंनाय बायदि जों मानियाखै जायनि थाखाय बेयाव ट्राइबेल एरिया होननानै सोलाय जादों एबा ट्राइबेल एरिया होननाय लोगो लोगो हाजो हाला जानो हागौ दैमा दैसा जानो हागौ हाग्रा बंग्रा जानो हागौ बर' मानसि थानाय
ट्राइबेल मानसि थानाय हालाम ट्राइबेल ओनसोलखौ जोंनो नांगौ होननानै एबारनि एकर्डआव लिरहोनो हानाय जादों जायनि थाखाय मानगोनां रायजो राजाफोर सनितपुरनि बातासिफोरानो होन सनितपुरनि थेलामारा ओनसोलानो होन सनितपुरनि राङापारा ओनसोलानो होन बिश्वनाथ सारियाली सथियानि सिङाव बेफोर ओनसोलफ्रा एबार जोंनिया गोग्लैगोन मानगोनां रायजो राजाफोर सरकारा जोंनाव सोंदोंमोन मा नोंसिनि दाबियाव मा गहपुर टाउना गोग्लैयो नामा अब्ला जों बुंदों गहपुर टाउना नङा गहपुर टाउननि 4-5 किल'मिटार बारनानै साहा ट्राइबेल थानाय ओनसोलासो जोंनि सरकारा जोंनाव सोंदों सथिया ओनसोलखौ बिदों नामा सथियानि एमएलए पद्म हाजरिकाया बिराद होबथागासिनो दङ जोंबो नुदों जों जेब्ला गिदिर गिदिर आन्दोलन खालामो अब्ला बिथाङाबो हेंथा होनानै बेबायदिनो गिदिर गिदिर मेल मिटिं खालामदों माखासे आफादफोरखौ थुनानै जों स्पष्ट खालामदों सथिया टाउना नङा रेल साइटिखौ बारनानै साहा थानाय ओनसोलासो जोंनि ओनसोल होननानै जों स्पष्ट खालामदों सरकारा सोंबावदों जोंनाव अब्ला मा सनितपुरनि आरो बिश्वनाथ जिल्लानि गिदिर गिदिर साहा बागाना नोंथांमोननि दाबियाव दङ नामा जों स्पष्ट खालामदों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गिदिर गिदिर साहा बागान आदिवासी थानाय ओनसोला जोंनि ओनसोल नङा बे साहा बागानफोरखौ बारनानै 4-5 किल'मिटार गोजानाव जेराव जोंनि बर' मानसि दङ जेराव जोंनि ट्राइबेल मानसिफोर दङ बे ओनसोलखौसो जों बिदों होननानै जों स्पष्ट खालामनायाव सरकारा बुंदों दे नोंसोरो जुदि खालि बर' ओनसोलखौल' बिदोंब्ला नोंसोरो जुदि खालि ट्राइबेल ओनसोलखौल' बिदोंब्ला अब्ला जोंहा सिमा लाहोनायाव जेबो आपत्ति गैया होननानै सरकारा बुंनायाव जों नैबे बिटिआर एकर्डखौ खालामदों मानगोनां रायजो राजाफोर बेयाव थगायजानायनि जेबो बाथ्रा गैया कमिसन दाखांनाय लोगो लोगो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' आरो ट्राइबेल ओनसोला हाबगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एबारनि एकर्डआव बाहेराव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी अट'नमास मोनसे काउन्सिल जागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय समनिफ्रायनो बाहेराव थानाय बर' मानसिफ्राबो आन्दोलन खालामदों बिथांमोनाबो मुंख्लं जादों न' बां सावजादों सात जारला जानांदों बिएसि जादों जेबो मोनाखै बिटिसि जादों जेबो मोनाखै एबारनि बर'फोरनि थामथि एकर्डजों 21खान जिल्ला जोंनि बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथ हाबखांनायनि उनाव 21खान जिल्लाखौ लानानै बर' कसारी अट'नमास काउन्सिल जागोन मानगोनां रायजो राजाफोर मा बेयो गाज्रि जादों नामा रायजोफोर गाज्रि जायाखै दिनै हाग्रामा महिलारिया बुंदों जोङो जुदि बिपिएफआ जुदि शासनाव फैयोबा बिटिआर एकर्डखौ जों मावफुङा होनगासिनो दङ मावफुङालायनो बिसोरो होमबा मावफुङाबा जोंनि बर'फ्रा मानो भट होनो रावबो बिसोरनो भट होला बाहेरा मानसिफ्रा दिनै खुद्रिदों दिनै बर' कसारी अट'नमास काउन्सिल बिग्रा मोनसे आफाद दङमोन इउबिपिअ आफाद 21खान जिल्लायाव चन्दन ब्रह्मनि मुसुखा सावदों हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावदों प्रमिला रानी ब्रह्मनि मुसुखा सावदों बिपिएफ गो बेक होनदों मानोना बिथांमोना बाहेराव थानाय बर'फोरखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो राजखान्थि खालामदों दाख्लै मालाय कच राजबंशीफ्रा कमतापुर मोनबाय मरानफ्राबो अट'नमास काउन्सिल मोनबाय मटकफ्राबो अट'नमास काउन्सिल मोनबाय चन्दन ब्रह्म डब्लिउपिटिनि मन्त्रि डब्लिउपिटि डिपार्टमेन्टनिफ्राय खालामनाय जायो अट'नमास काउन्सिलफोरखौ नाथाय बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ बिथांमोना खालामाखै बिटिसि इलेक्सन थानायखाय बेयावलायनो गाज्रि जागोन होननानै बिथांमोना खालामाखै मुसुखा सावजादों हरै गो बेक होनदों बिपिएफ माबायदि खैसार खालामदों रायजो राजा नोंथांमोन चन्दन ब्रह्मआ डब्लिउपिटि मन्त्रि जेसेबां आसामाव अट'नमास काउन्सिलफोर दङ बे अट'नमास काउन्सिला डब्लिउपिटि डिपार्टमेन्टनिफ्राय जायो गावनि आखाइजों कमतापुर काउन्सिल बानायबाय मरानफोरनि थाखाय बानायबाय मटकफोरनि थाखाय बानायबाय जोंनि एकर्डआव दङ बर' कसारी अट'नमास काउन्सिल दानांगौआ खिन्थु बेखौ मावनानै होआखिसै इउबिपिअनि प्रेसिडेन्ट बिएलटिनि आगुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि मिहिनेश्वर बसुमतारी धेमाजिनि सिमेन्ट सापरिनि बिथाङा दाख्लै दुखु मोननानै बुंदों नोंथांमोनाबो नुबाय टिभिआव फेसबुकफ्राव नुबाय ससियेल मिडियाफ्राव जोंनिनो लोगो बिएलटिनि समनि आन्दोलनकारि लोगो लिडार चन्दन ब्रह्मआ जोंखौ थगायनाय होननानै बिथाङा दाख्लै स्पष्ट बुंनो गोनां जाबाय नोंसोर एबार जोंना जों जासिगोन होननानै बिथांमोना दा बिपिएफ जों गैला बिपिएफ खौ सापर्ट होआ
मानो बिथांमोना खैसार खालामदों जों एबसुखौ बुंगासिनो दङ बिटिआरआव जेबो मोनाखै सोरबा सोरबा बुंफागासिनो दङ बिसोरजों बिटिसिआनो बिटिआर लायनो खालि नामल' सोलायगोन गस्ला सोलायनानै गाननाय बायदिल' बिथांमोना दा एबसुखौ एनडिबि प्रग्रेसिभखौ लाजि फोनांनो थाखाय बिथांमोना साननानै बिथांमोना बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ सोनानै बर' कसारी अट'नमास काउन्सिल खालामनो नागिरदोंमोन सरकारा खालामा बेखौ आसामनि चिफ मिनिस्टारा खालामाखै हिमन्त बिश्व शर्माया खालामाखै मानोना एबसु आरो एनडिबिजों सुक्ति मोनसे जादों 27 जानुवारियाव आरो बे सुक्तियाव लिरनाय दङ जे मा कमिसन मोनसे दागोन आरो बे कमिसना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ नायगोन आरो हाबथावथाव बे ओनसोलफोरखौ सोगोन जायनि थाखाय बे बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव सोनो हाया जोंनि बर' मानसियासो खैसार खालामबाय बिटिआरआ जेन लावा एबसुआ जेन लाब जाया एनडिबि प्रग्रेसिभआ जेन लाब जाया बिथांमोना जेन बुंनो हाया जोंनि एकजोंसो बिटिआरनि सिमाया लावबाय जेन बे बाथ्राखौ बुंनो हाया ओंखायनो चन्दन ब्रह्मआ बिथाङा मा खालामदोंमोन जे माने बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ जेरैखि जाया सोनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादोंमोन नाथाय बेखौ बिसोरो खालामनो हायाखै जोंबो खबर लाबाय थादों बर' कसारी अट'नमास काउन्सिला जानांगौ नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बाद होनानै एकसखान जिल्ला बे एकसखान जिल्लायाव जानांगौ होननानै जोङो सरकारखौ बुंबोबाय थादोंमोन आरो बेनिखायनो सरकारा दिनै माने सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोआजासे खालामदों थामथियाव मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिगौ जोंनि बर' आन्दलन समाव वेस्ट बेंगल एबसुआबो आन्दलन खालामफादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेला 6 बोसोर बिथांनि दैदेननायाव आन्दलन जायो बे समाव वेस्ट बेंगलनि एबसुआबो आन्दलन खालामदों नोंथांमोननि खासियाबारि जानानै सुरेन्द्रपुरजों बारलांगोन जोंनि एबसुनि लिडारफ्रा गुवाहाटी जानानै दिल्लीयाव थांनो हाया गुवाहाटीयाव प्रेस मिट खुंनो हाया प्रदीप दैमारिया प्रेस मिट खुङोबा शिलंआव खुंनो गोनां जायो एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट माखासेखौ सिलिगुरियाव खालामो मालाबा कचबिहाराव खालामो मालाबा आलिपुरदुवाराव खालामो जायनि थाखाय नोंथांमोननि नैबे खासियाबारिजों बारनोमोन होननानै सुरेन्द्रपुर जानानै बेंगलाव मानसिफ्रा बै समनि लिडारफ्रा थाबायनानै थाङोमोन जुदि बेराम नायजानांगौबा चिकित्सा लानांगौबा बेंगलाव बे लामाजों थाङोमोन नोंथांमोना गुबुन जायगानिख्रुइ बांसिन नोंथांमोना मिथिगौ बेंगलनि बर'फोरजों थांलाय फैलाय जायोमोन बै आन्दलनाव निकोडिमास हाजारी होननाया वेस्ट बेंगलनि प्रेसिडेन्टमोन बियो बड'फाया उनाव बेखौ स्पोक्स पार्सन खालामना होदों स्पोक्समेनबो खालामदों जेन बेंगलनिफ्राय बिथाङाबो जेन खौरां बिलाइफ्राव जेन बाथ्रा बुंनो हायो बेखौ बिथाङानो दायित्व होनाय जादोंमोन बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिएससि एकर्डआव जेबो मोनाखिसै बेंगलाव थानाय 2.5 लाख बर' मानसिफ्रा जेबो मोनाखिसै बिटिआर एकर्डआवबो जेबो मोनाखिसै बिटिसि एकर्डआवबो जेबो मोनाखिसै एनडिबिफोरनि आन्दलनखौबो मदद खालामदोंमोन एनडिबिफ्राबो थाखा होयोमोन गोबां मानसिफ्रा जेल जानांदों बेंगलनि बर' मानसिफ्राबो बेंगल पुलिसनि उत्पात मोनदों बेंगल पुलिसजों नासयजादों एबार बिटिआर जि एकर्ड बे बिटिआर एकर्डआव वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोरनि थाखाय मेघालयआव थानाय बर'फोरनि थाखाय नागालेन्डआव थानाय बर'फोरनि थाखाय अरुणाचलाव थानाय बर'फोरनि थाखाय गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय जोंनि बिटिआर एकर्डआव मोनसे फसंथान दङ बे फसंथाना दतमानि थुलुंगापुराव गायसनजागोन भारत सरकार आरो आसाम सरकारनि राङारि अनसुंथाइजों बे फसंथाना सालायजागोन भारतनि जेराव जेराव बर' मानसिफोर दङ बे बर' मानसिफोरनिखौ नोजोर होनानै बे बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय बे गुबुन गुबुन रायजो सरकारफोरखौ बुंनो हानायनि मोनसे फसंथान फैबाय जायनि थाखाय बेंगलनि बर' रायजो राजाफ्रा बे एकर्डखौ बरायदों बिथांमोना बुंदों कर'ना महामारी भाइरास जोबनाय लोगो लोगो बेंगलनि बर' रायजो राजाफ्रा बिटिआर एकर्डनि सागानगिरिफोरखौ गाजा गोमजायै बेंगलाव बरायगोन होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ मानगोनां रायजो राजाफोर गाहायै
जोंनि बिटिआर एकर्डजों जोङो मोनथाम जिनिस मोनदों स्कुल कलेज लामा दालां बान्दो मोननायखाय जोङो बेयाव गिदिर बुङाखै नाथाय बे एकर्डजों जोंनि सिमाया लावगोन बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे काउन्सिल जागोन बाहेरा गुबुन गुबुन रायजोआव थानाय जोंनि बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां रायजो राजाफोर मावजानाय जासिगोन दिनै जोंनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव सोलोंथाइ जौगाहोनो थाखाय जेरै गोबां फसंथानफोर फैबाय जेरै इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बाक्सानि बरमायाव जागोन नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन बर'फ्रा खेला धुला गेलेनायफ्राव आखा फाखा दिनै नाथाय जोङो जेबो सुजुग सुबिदा मोनाखै निखावरि न'खरनि मानसिफ्रा गेलेयो रांखावरि गैयिनि थाखाय बिथांमोना मोजां गेलेनो हाया गेलेनाय आयदायाव फरायनो थाखाय खाबु गैया एबार जोंनि एकर्डजों मोनसे नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन उदालगुरिनि भैरबकुन्दआव इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिनि रिजनेल मोनसे केम्पास जागोन नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि एनआईटी गंसे फसंथान जागोन दिनै गंनै इन्जिनियारिं कलेज दङ मोनसेया जाबाय सिआईटी आरो मोनसेया जाबाय क'क्राझाराव बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बिनि जौसिनाव गंसे एनआईटी उदालगुरियाव जागोन कैंसर हॉस्पिटल और इजों लोगोसे मेडिकल कॉलेज तामुलपुराव बियो जागोन नॉर्थ ईस्ट रीजनल इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस नेशनल लेवलनि मोनसे मेडिकल कॉलेज और हॉस्पिटल बै चिरांनि सापागुरिखौ बारनानै हाग्रामा ब्रिज सेराव गंसे गिदिर मेडिकल कॉलेज और हॉस्पिटल जागोन जेहा दायो शिलंआव दङ एम्स बिदोंमोन जोङो नाथाय भारत सरकारा बुंदों एम्स को गंसे स्टेटआव गंनै गंनै हरनाय जानाय नङा दाबो गोबां स्टेटआवनो एम्स को हरनाय जायाखै आसामनिया जिहेतु दा गुवाहाटीनि साखाथियाव सांसारियाव लुजागासिनो दङ बेनिखायनो जोंनो एम्स को हरालासे जोंनो नैबे नेरिम्स होननाय जे फसंथान बे फसंथानखौ सापागुरि खाथिनि रौमारियाव बेखौ हरनाय जादों अर्गानिक इउनिभारसिटि जागोन आबाद मावग्रा जोंनि मानसिफ्रा बेनिखायनो अर्गानिक इउनिभारसिटि मोनसे जागोन भेटेनारि कलेज लोगोसे हॉस्पिटल जागोन जुनार फाहामनो थाखाय जोंनाव बेबायदि हॉस्पिटल बेबायदि कलेज गैया बेबायदिनि थाखाय दिनै मोनसे भेटेनारि कलेज आरो हॉस्पिटल बाक्सा जिल्लानि कुमारिकाटायाव बियो जागोन इन्स्टिट्यूट ऑफ पैरामेडिकल एंड नार्सिंग साइंस नार्स ट्रेनिंगनि थाखाय भारत सरकारजों गायसनजानाय गंसे फसंथान जागोन दायो क'क्राझाराव लुगासिनो दङ मोनसे नार्सिं ट्रेनिं बिनि देरसिनबाव आरो भारत सरकारजों सालायजानाय बेबायदि नार्स ट्रेनिं लाग्रा मोनसे फसंथान जागोन पलिटेक्निक आरो भकेशनेल इन्स्टिट्यूशन सिंगिलिमारि बे जाबाय सनितपुर जिल्लानि सारिदुवार बारलांनानै सिंगिलिमारि होननाय बर' जायगायाव गंसे पलिटेक्निक जेराव जुनियर इन्जिनियार होननाय जेखौ फरायनाय जायो बे पलिटेक्निक इन्स्टिट्यूशन जागोन बेयाव गंसे बासबारियाव जागोन बासबारि चिपकाय बासबारियाव गंसे जागोन आरो गोबर्धना बाक्सा जिल्लानि गोबर्धनायाव बेयाव गंसे जागोन बड'लेण्ड इन्स्टिट्यूट अफ रुरल डेभलपमेन्ट बे गसाइगावआव जागोन आरो इन्स्टिट्यूट अफ लाइवलीहुड मेनेजमेन्ट बे टंलायाव जागोन बेबायदि गोबां फसंथानफोर जोंनि बिटिआर